खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 मार्च मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गेदेर जेंना सोमजिगोन। नखरनि मोजांनि थाखाय गेदेर फुजा होनांगोन। वृष राशि। मावनो लानाय खामानियाव जेंना सोमजिगोन। खामानिफोरा जाफुंनाय नङा। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय सिमाङा फेलें थांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्क राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। सिंह राशि। नोंथांनि देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। कन्या राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय सोरजोंबा दावराव दावसि जागोन। सुथुर जानानै थालायगोन। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै गुबुना हिन जागोन। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गुबुननि थुलुंगानाय मोनगोन। खामानिखौ जाफुंसारहोनो नाजाथाबगोन। धनु राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। गोसोआव गिनाय सोमजिखांगोन। मकर राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। थांखांनाय जाथाया गोसोआव जाखांफैबाय थागोन। गोसोखौ गाज्रि मोनगोन। मीन राशि। रांखावरि आरजिनानै लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।